बे समाव आङो मोनथिनो लुगैगोन जिहेतु दिनै हाग्रामा महिलारि बा बिपिएफ हानजाया समायखिरा लानायनि उनाव बनरगाव समस्तिनि मानगोनां एमसिएलए बिथांजों जों सावरायनो नागिरदों जिहेतु नोंथांमोननि आफादगिरि हाग्रामा महिलारि दिनै बिटिसिनि चिफ महरै समायखिरा लाबाय आरो डिपुटि चिफ हिसाबै रिहन दैमारि बिथाङा समायखिरा लाबाय। मा बुङो सार? गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं धन्यबाद जासिग्रोबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद फुरथि मोन्दों जाय असे मावथि मानगोनां जोंनि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा दिनै गावनि उसित दायित्वखौ मोनबाय। बे थांनाय 5 बोसोराव जे दोलोआ इउपिपिएल दोलोआ जे खामानिखौ मावनो हायाखिसै, गोबां फेलें जालांबाय। रायजो राजानि आसा जे बिथांमोना आसा होदोंमोन बा मोनसे अनेक प्रलोभन होदोंमोन, खिन्थु बिथांमोना मावथिनो हायाखिसै। दा बे खामानिखौ जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारिया आबुङैनो जाफुंसार होगोन आरो रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावनो थाखाय आग्रह जानानै दङ। नोंथांमोना 5 बोसोर थांनाय 5 बोसोराव जिहेतु सरकाराव गैयामोन आरो देग्लाय जेरै नोंथांमोना 2025 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिम जितु बिटिसिआव सरकार खुंगोन, बे समाव नोंथांमोना मा हाबाफारि लानानै बा मा खामानि लानानै नोंथांमोना सरकार सालायनो नागिरदों? गिबि गिबियावथ' जोंहा इस्ताहारावनो लिरना दंखायो हानि पाट्टा। जेसेबां जोंनि बिटिसिआव जेसेबां जाथि जनगोष्ठी थायो, जायहा हा पाट्टा मोनाखै बिथांमोनखौ फार्स्ट प्रायरिटि हा पाट्टा खालामगोन। बेनो जोंनि सिगांसिन बा मावनो थाखाय जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौ लाहार फाहार लादों आरो हा पाट्टाखौ। नोंथांनि समस्ति बा बनरगाव बियाबाव जिहेतु एमसिएलएनि सासे एक्जिस्टिं एमसिएलए दङमोन राजिब ब्रह्म, बिथांखौ नोंथाङा गोबां माने खस्थ' खालामनायनि गेजेरजों देरहानानै नोंथाङा दिनै बिपिएफ हानजानि बिजाथि महर जाबाय। माबायदि नांदों? बेथ' क्लियारलि बुंबोबाय थादों आङो 2021निफ्रायनो। मानो होनबा 9 नम्बर बनगावआ मोनसे बिपिएफनि पार्मानेन्ट मोनसे समस्ति आरो 2005निफ्राय जिहेतु बिपिएफ दोलोआव बिपिएफआनो देरहाबोबाय थादों आरो फैगौ समावबो बिपिएफआ देरलांबाय थागोन। मानो होनोब्ला जेसेबां आवगायनिफ्राय 2005निफ्राय जाय बिथांमोना दायित्व लाबोदोंमोन, बिपिएफ दोलो हिसाबै देरहाबोबाय थादों। जेब्ला बिपिएफ दोलोखौ गारनानै थाङो, बिथांमोना गासिबो जेनहैबाय थादों दस्रा दोलोआव थांनानै। गतिके बनगाव 9 नम्बर बनगावआ बिपिएफनि पार्मानेन्ट मोनसे समस्ति बा मोनसे बिपिएफनिनो कब्जायाव थाबाय थागोन आरो फैगौ समावबो थालांबाय थागोन। बे समाव मोनसे खोथाखौ मिथिबावनो लुगैबाय, दिनै चिफ आरो डिपुटि चिफ सानै जितु हाग्रामा महिलारि आरो रिहन दैमारि बिथांमोनाल' खबर लाबाय आरो बाखि माखासे इएमफोर बिथांमोना माला लागोन आरो सोर दायो इएम बिबानाव मोनगोन? दिनै सानै जोंहा मानगोनां हाग्रामा सारजों आरो मानगोनां रिहन दैमारि सारजों चिफ आरो डिपुटि चिफ दिनै शपथ ग्रहण खालामबाय आरो जायफोर इएम मोनगोन बे जोंनि सारनि माबायाव दङ। गाव लासै लासैनो फारिलायै होलांगोन। बेखौ जोंहा जायनिखि होआ जोङो मावलांगोन खामानिखौ। नोंथाङा आसा बायदि इएम मोननाय? आंनि थाखाय इएम मोननाया गिदिर बाथ्रा नङा, खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा। आङो एमसिएलए जानानैबो आङो गोबां खामानि मावनो हागोन रायजो राजानिफ्राय थाखाय। मानो होनोबा जोंना हाग्रामा सार दं। बिथाङा जोंखौ मालाबाबो आंखाल खालामनाय नङा खामानि मावनायाव। रायजो राजानि थाखाय बिथाङा जोंखौ जथेस्थ' सुबिदा होगोन, आंहा बेखौ मिजिं दङ। थेंक इउ।